इमान बायदि मानसि आङो बिसनाखौ बुस्रिबाथाय गैदि बामथुमो नादो इंग्रिखौ जायो मानसिया इंग्रिखौ जायो जायाबा खामथाब जोबनाय बायदि मोनो माने गोलोमदै गनो जागायानो गैला लोगोफोर माने ओंखाम जाखांबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जाखांनानै आङो रुमाव दै दोनो थांदोंमोन ओमफ्राय मोनसे बुस्थु नुदो आरो नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोना नायबाय थादो माने इखो मा होनो पिकास होनो इखो पिकास इमान बायदि मानसि इयो नुद' मा मावदो दे नों इयाव दै आरो ओमफ्राय मा लोंदोंमोन मा लोंदोंमोन नोङो आंथ' दै लोंनाय नुवाखै वान टाइमसो नुहरदोंमोनसो आंलाय बथलसो बथलसोब्रा जागोन जायाखैबा राग फोजोंनो हादे आंखौ हरदि हराव गाख्रावनो होनाङा होनखादोले जागोन जाखायो जाबाय सम जानोसै नामा ओमफ्राय दा हर गेजेराव जानो गोनां माबा बाथ्रा दं नामा गरमनि थाखाय बानायदो सानसुफुआव जागोन बुस्थु जानायाव हर गेजेर माबा सान गेजेर गैया जु जाखांबाय जं जायाखै जायाखैलाय नायदोसो जायाखै सोरथो सोलाबाय दंमोन इयाव मोजां ना नुवाखै बायदिमोन द' प्रुफ नांगौ प्रुफ गैया बायदिमोन द' नायफै भिडिअ खालामगोन बारा भिडिअ बानायफैनांगोन नामा मानसिया होमबाथ' बिकास रकम नायदारलै ओरैनो जागोन जायाखै होननानै नायदारलै जागोन ना जायाखै माने लोगोफोर आं नैयाव आइसक्रिम बानायना दोनदो आरो कुल्फि होनो माने गाइखेरजों बानायदो गाइखेर स्लाइस ओरैहाय होनानै गाबोन बिराद गोथाव जागोन इयो जानसिगौ मोनसे ओमफ्राय इखो माने इयो लिउ लिउ ओमफ्राय सोलाखुमा फैदों नुदो ना मान बायदि मानसि जेन इनो दांबायानो हाख'नांगोसो इखो दोन जाया मार बेनो दि नर्मेलाव भिडिअ बानाय भिडिअ माबा बानाया जायो नामा इखो बानाय नामा बा नोंनानो जाखाथाराना इलेव हरदि हराव इफोरखौ सोलाखौ फैबिलाय फिकास थांमाथां ओंखामानो जाखांबाय दाउदो जारिदो आइ ओइनो मालाय माबाखौनो आइसक्रिमखौनो जाब्रबलायबाय दा इखोनो खोथाजोबगोन नामा जायो इखोनो खोथाजोबगोन नामा माबा सोलाखुमाबाय दंफाय लेथ्रा सोलाखुमानायखौ जानांगौ दयसो बानायनायखौनो दानो सोलाखुमाबाय सोलाबाय दंमोन मालाय ओमफ्य सोलायाखै होनलाय जागोन नायदोसलै सोलायाखै माथो आखाइ दिलुना सोलालाय संलाय बोरैबासो मानसियानो माबा ओजा मा दं गोजा गैया नायखुमाबाय थायो सोलायाखै बायदि मोनदों नोङो सोलायाखै लोगोमा जोंलाय रोसिखौलाय सोलाखुमा फैदो मालाय गाबोन जानो होनना बानायदो आथुर सोलाफैबायानो मा होनबाय मोसानि सिगां बेदर दोनबाय दहायनो जानो नागिरदोंमोन आरो इयो ओमफ्राय आं जानाङा होनदों सोलाखुमा फैबायानो आथुर आथुर ओंखाम जाखांनानै फिकास थांमाथां नै दायो लोगोफोर जाखांबाय लोंखांबाय एकदमबारे जारिदो दाउमोन ओंख्रिया बिराद गोथाव जादोंमोन ओमफ्राय आं सिखावखौबो हमनो हाबाय ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे सिक्रेट बाथ्रा खोन्थानो नागिरदों बेनो जाबाय आङो बिसनाखौ बुस्रिबाथाय गैदि बामथुमोना दोनो आरोना मोजांथारदो सोर सोर इदि बामथुमोना दोनो कमेन्ट हरबानो जाबाय दरजा फांदिनि नोंनानो जाखाथारा मालाय जानो गोनां बुस्थुखौ सोलाना दोननाय 2000 years later
मेचिन सारनानै मेंबोजोब्बाय बाब सान्दुङा खात्रा हले ओमफ्राय नै ओंख्रिखौ मा संना दोनदो नायनाय इ ओंख्रिखौ जायो मानसिया इ ओंख्रिखौ जायो जायाबा थास' ओंख्रि बेरे हुंजानि माननाय थास' गारमा माननाय बेफोरखौ जानो हायो नामा हो मा हक ओंख्रि संना दोनलै बोरै जाखांफैयो मानसियानो जाखांफैयो नोङा एथ' सान्दुं साननिफ्राय फैनानै जुदि ओंख्रि थास' ओंख्रि जानांगौ जाया सोमना जारोहाय बा मा गाबख्रावबाय थायो दिनै रन दाउआनो मासेमान जाबाय दायो खाना दोनबावदोसो हरनि थाबाय थाया नायो जामान न' दाउखौ हरनि थायो नायो न'नि गोजा रग' बा रग' सानो नागिरलायो ओमफ्राय नोंहा नों एसे भाबि आरो बस्थु फोथाराव थांदो मेचिन भारा सारनो थांदो होननानै थास' ओंख्रि संना दोनो नामा बेलेग भाजा एवना दोननो हाया नामा मैयानो सायखाना दोननाय नालाय बया जागोन ना एवदों ओइ जोंहालै उदैयासो माने जुखाबाय आंनानै नोंलालै नै ओमफ्राय गयखौनो सिंखावबाय था फैसाखौ लानाङा दै नोङो फैसाखौ लानाङा फानबाथाय मालाय सौरा बुरैफोरा सिदि जनानै गय सिंखावबाय थायो नै खोरैना थानायखौलाय माथो मावनांगौ आं ओंख्रिखौ पसन्द जाथ्रासैलै जानाङा गार' फैसा दाउबो नै दाउखौ जामान ना मा होनखादो हमै आलासिनो खाना दोनदोंमोन बियानि फैगोन होननानै ओमफ्राय बेनिफ्राय मालाय दा गरमखाय फैयानो न'आव जानोसै होनबा न'आवनो जानोसै खोमाहाय दे साफा खालामदो दाबो गिदिरानो हन्दा भारा सारफैदो नै हन्दा भारा बहायना दोननायल' बुस्थुआनो इमान खस्थ' मिथिगोना खस्थ'आ मानि थाखाय खस्थ' सान्दुङा जेनेखा सान्दुं बावै बुंनो नाङा माने सान्दुंनि माबायाव थाहैबानो खामथाबजोबनाय बायदि मोनो माने गोलोमदै गनो जागायानो गैला माखैजा गगन जाजोब्बाय ट्रेक्टर हालेवग्रा खस्थ' मोनदोयो बोरै मोनदो बाबु नै जारबाव नै मै होनां सोंख्लाबजोबदोयनो मोदोमा आद्रा जादों हले बा एनेखवा सान्दुं देन्जार सान्दुंलै बावै थानोनो हाया सान्दुङाव मोनफ्लांगोन एबार माइ गायग्रा दैबो गैया अखाबो गैया होननायानो जाहैदों दायो लोगोफोर सानसुफु टाइम जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा बोराया दासो खामानि मावनानै फैदोयनो मेचिन सारनो थांदोंमोन इयो दा अखाया हाखायाखै नालाय मानसिफोरा खोथिया फोनो बिराद मेचिन लांदो आरो ओमफ्राय जोंहासो मैयासो लाखुमाबाय थानाय बुस्थुखौ हैनो रइनो जाबाय आरोना इयो बिराद गोथाव जाखायो आं सिगांबो बानायना जाखांबाय ओमफ्राय आइदो आंदो लोमजाखादोंमोन आरो ओइ जागोना जाया जागोना जाया जाबायब्रा आयौ गिलु बालु देन्थायाबो नायजाखाया आरो इनो बानायदोंमोन आरो देन्थाखौबो अयनायद्रायनि असाइस बानायखायो मानसियानो जाना नायनाय थाइजौ माखाया नै लुन्दाव जालाय जानाय खेवनाय बोरै मोनो टेस्टखौ खिथा दे अयनायखा ओइ नोंनिया मोजां जायाखै फाल्थु नङा बयदो गिदिर आरो वान टाइमाव गिदिर नालाय गिदिर हो गोथाव मोनजादों नोंना गनानो असाइसद्राय जादों ओमफ्राय मोजांसो दियो जागोननि माबा गोलैगोन गोथाव मोनदों ओइ जाया नोङो फाथैयानो गासिनो आरो मानसिया आंबो जानोलै लुगैजोब्बाय आइसक्रिम माया दुनियायाव गैयै आइसक्रिम नोंनानो जादो बया जादों मायो बा एसे गोदोनिफ्राय आरो गोदो नांबावगोन नोंना गोदोद्रायबा बोरैबा मोनो बया जादोलै गरमावबो सान्दुङा जेनेखा जोंख्लाबदो नै बिदि जादो आरो गाइखेर बे थंगा फिसायाव मोनबावनांगोन सा लोंग्रा थंगायाव मोनबावनांगोन दै लोंग्रासोना बुस्थुआ गेदेर जादों ना लाबना फैयाबालाय डायलगा
Saya mana noni di mana jabe tiar kesa. Kulfi. Kintu di ni saya video kunti deh. Strawberry ni menang man. Ya. Boleh tak? Style kike. Aslo borob zahang bay bapawe. Imbe ni amun jafiri rokom. Ifre di mabana jalna ngana okla. Syekha gaya nama gaya nale. Janes kodaya. Maya? Janes. Hmm. Anu kata kodja. Ikan tu ni makhar rendah lekin naik di sana tu lah demi cuy. Pikas tray nausya. Parat tray. Nanggani. Ya, boleh tak? Ayo kan talu. Thajib station tantan ni teman. Ni thai ni. Emo ni udung bau ni yo. Yang siap. Weh. Anu. Ya, boleh kau makan apa? Bay na bay pan tangan. Mbe. Ayo ke tutu sana. Mbe. Wah.